अनला एक्सन गोदाव सोराव मा जाखोलै मानला भाई बबावबा कम्पानि कम्पिटिसन दङ नामा नोंजोंनो गेलेगोन आं नोंजोंनो आंजों गेलेनो नोंजोंनो गेलेनो र' बिदिब्ला या ओइ अनलि आंखौ हमथा या अनला आदा फैदो ना थाबैनो रथ' फाग्लि रथ' आं जोबोद मेंबाय बे जायगायावनो दान्दिसे सम जिरायनोसै आं नायलाय आरोलाय मानो जिरायबनो फैदो ना हनै मन्दिरा मोनसिगोनानो फैदो बेहायलाय मानो जिरायबनांगौ फैदो ना माबारै रथ' फाग्लि रथ' बिलाय भइसालाय आंनि जानो गोनां अनलिनिसोलै अनलि बिखा फान्दांनि आइया हाबानि 2 घन्टानि उनावनो जों गंसे बिसनायावनो जिरायसिगोन नङा अनलि नङा बिब्दि नङा बिसनानि खामानिया हाबानि उनाव आरो बे जायगानि खामानिया हाबानि सिगां जानांगोन बेखिनियावहाय आरो मा खामानि दं नै अनलि बे खामानिया दङ आइया बा गोबालायनानैल' दंबावो नालाय बिसोरो औ बुजिबाय आं फुदुंनो नागिरोब्ला माननाय बेराम जादों होननानै बुङो आरो अनलाया फुदुङोब्ला माननाय बेरामा खारो आला सुवा खाथि आंनि थाखा फैसा लुथिनानै अनलानि बिखावजों हुफ्लेबाय दंना नंमारगौ हिनजाव मानसिफोरनि गोसोखौ साला मोदायाबो हमनो हामारा दिनैलाय गारथारालां सानैखौबो जमरा जानो फथायनासो गारगोन आं दिनै थांनि अनला भाई अनला एक्सन गोदाव सोराव मा जाखोलै मानला भाई बबावबा कम्पानि कम्पिटिसन दङ नामा नोंजोंनो गेलेगोन आं नोंजोंनो आंजों गेलेनो नोंजोंनो गेलेनो र' बिदिब्ला या ओइ अनलि आंखौ हमथा या आं बिनि मेन्टारखौनो बस'नानै आं साला नों दिनै आंनो हिसाब होनांगोन आंनि जानो गोनां मानलिखौ नों खनबेसे कुदुमखो आरो बेसेबां गोबानानै लाखो आं मानलि नङा गुमै आं अनलिसो नों अनलिसो नाथाय नोंनि महर नोंनि राव जेन माथो आंनि मानलिजोंनो जारौ जों जावजा गुमै सासे बिमानिनो फिसाजो बेनिखायनो जोंनि महर जोंनि भइस आरो हाइटआ समानथार बारा बिसास गैयालै हिनजावफोरजों अनलानि लोगोआव अनलि मानलानि लोगोआव मानलिबोथ' जानो हायोना बिदि डाबल एक्टिं खालामाखैथ' नङा नङा गुमै डाबल एक्टिं खालामाखैलै सालथि सिंगोल एक्टिंखौनो खालामदों नोंसो पात्ता मोनाखै ओइ अनला नोंलाय आंखौ बोरै सालथि होननानै बुंखोलै ओइ बुरबक आं अनलिखौ हाबा खालामोब्ला सोमोन्दोआथ' जाखासिगोनानो आरो नोंबो अनलिनि बिब' मानलिखौ हाबा खालामोब्ला नोंजों आंजों सोमोन्दोआ मा जालायगोन नों मिथिया सालथे दासो बुजिबाय नाथाय मा जाखो गुमै आं दासो बुजिबाय नों आंनि आब'नि सायाव स्किन टाच खालामखांना नों आंनि आब'खौ गारनो सानदों नङासै हो बिदि गारनो नागिरनायनि बाथ्रा नङाब्रा नोंसोर बिब' बिनानाव सानैजों सेम स्टाइल सेम फेस सेम भइस माब्लाबा सिनाय हायियाव आं नोंनि सायाव ओरै मानलाफ्लांनो हागौ ना जेबो जाया दे सालथे बिगुमैया बिगनांखौ आरो गंगारफोरा बिमायनि फिसाजोखौ
बिदि नङाब्रा अनला साल्थि अब्लालाय माबायदिथ' माबायदि माने अनलि आरो मान्थलि सानैखौबो थाब फिसिनो हानाय बायदि आं अनलिनि खावलायाव अरनानै खनसे दागो दोननोसै नामा साल्थि नाथाय गुमै जों बिबोनांनो सानैनि खावलायाव माननाय बेराम दङ माननाय बेमार दं माननाय बेमारा दाबो हामाखै ओहो रांनि थाखायनो दासिमबो मोजां खालामनो हायाखै रां औ गुमै नैबे नंगुमै थानायाव र' नैबे मदि नटखौ ला हारे गुमै थांदो थां मोजाङै फाहामना फैदो थांदो जागोन दे गुमै थौदो फैबाय दे साल्थि फैबाय ओइ अनला साल्थि बाय साल्थि बाय थादो साल्थि थादो बाप रे बाप सिनाय हायौ माथो दानो दुइ साल्थिनि गेजेराव थैलायनाय जासिगौमोनलै बेनिखायनो गोदोनि बोराय बुरैफ्रा बुङोलै आलासिनि गेजेराव थांलाय फैलाय सामफ्रामबो जानांगौ जाहैबाय मा नों मानलिसोमोन खोनासं मानला आदा नोंनि खुगाया जौ सेरेबनि बारजों बुंफबनानै थायो बेनिखायनो आं नोंखौ गारनानै अनला आदाजों खारफाबोबाय आरो खोनासं जोंनि जुलिया बाथौ मन्दिराव सोलिगासिनो दोनथ'बाय मानले नों आंनि थाखा फैसाखौ गासिखौबो जाजोबनानै अनलाजोंसो मानलाहैगासिनो नों मानले नोंखौ साला सुवाखायथि आसा थाबाय मानलि नोंनियाव मानलानो साया लोंग्रोदो गुसु जागोन नङाब्ला अनजालि नों थांनाय हराव मायबा गाज्रि सिमांफोर नुदोंमोन नामा एसेबां होख्रावदोंमोन जे औ गोदो एबसु पिटिसिनि दावराव दावसियाव आइ आफाखौ सिथारलांनायखौनो सिमाङाव नुनानै होसिख्रावदोंमोन आङो बेफोरखौ जिंगासिनो नांला नोंनि नोम्मा नोम्फा बायदिनो आंनिबो आइ आफामोना गोदो दायना साजाय जानानै बुथार जादों दा बेफोर बाथ्राखौ गोसोखांब्ला लाजिनायसो मोनो दोनदो बेफोरखौ होमब्लालाय साया गुसु जाथारबाय दे दानिया नोंबो नोंनि हाबाखौ फोजोबग्रोदो आं बे मिनिस्ट्रिखौ लिंना लायनोसै दे आदा मिनिस्ट्रि आदा आं दिनै मोनसे गिथावना सिमां नुदों आदा मा जाखो मा सिमां मिनिस्ट्रि मा सिमां आदा औ जेब्ला नों बाजैनि गोदनायाव बिबारनि माला गानहोनो नागिरो बै समावनो साथामसो उदखारिफोरा फैनानै आदानि बिखा गेजेरनिफ्राय बाजैखौ लानानै थाङो थोद फाग्लि सिमांनि जाथायफोरखौनो गिनांगौ जाबाय सिमाङाथ' जेब्लाबो मोगथां जानो हायाना जुदि मोगथां जायो आं फाग्लि जालांगोन आदा आं फाग्लि जालांगोन थोद फाग्लि बिदि जेबो जायाना बिनानाव जोंनियाना नोंनो जाबाय जोंनि नखरनि मायना नोंनि दुखुआनो जोंनि दुखु नोंनि सुखुआनो जोंनि सुखु दागाबसै बिनानाव जोंनियाना नोंनो जाबाय जोंनि नखरनि मायना बिमा
बादि नोंखौ अनगोन बिलिर बिलिरै गोजोन होगोन बिमा बिफा बादि नोंखौ अनगोन बिलिर बिलिरै गोजोन होगोन नोंनि दुखुआनो जोंनि दुखु नोंनि सुखुआनो जोंनि सुखु समायना फिसाफोर जोबोद समायना नोंसोरनि अनलायनायखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों थारैनो मानसिफ्रा रां रुफा गैयाब्लाबो बेबायदि अनलायनाया थानांगौ फिसाफोर औ आदै जिराय बे मासियावनो जिराय जागोन दे अनजालि आरो मिनिस्रि नोंसोर सानैबो सिङाव थांदो जागोन आदा आरो आदैनि थाखाय साहा कापसे फुदुंनानै लाना फैदो औ दे आदै आंनिसिम फैनायनि थांखिया मामोनलाय आंखौ माबाफोर बुंनो गोनां दंमोन नामा थांखिबो जेबो गैया आरो बुंनो गोनांबो जेबो गैया फिसा नोंसोर बिदा बिनानाव सानैबो माबोरै अनलायो बेखौ नायनो थाखाय फैदोंमोन आं आदैया बिदिब्ला मायबाफोर आंखालथियाव गोलैयाखैथ' सासे ठिकादारनि बिफाया आंखालथियाव गोग्लैयो नामा फिसा गोग्लैया अनजालु आं आंखालथियाव माब्लाबाबो गोग्लैया आदैया बिदिब्ला रां रुफानि आंखालाव गोलैयाखैब्लाबो गोसोआरि आंखालथियाव गोग्लैदो जानांगौ बुं आदै आं नोंथांनि आंखालथिखौ सुफुंगोन गुबुननि आंखालथिखौ सुफुंनो थांनानै गावनि आंखालथिखौ बांहोना लानाङा अनजालु खोनासं आदै बिदिब्ला आंनि गोसोआ गुरु गैजारोङै दान होगिरि कर्णनि बायदिसो ओंखायनो जाय गेदेमाया आंनिसिम फैयो बिथांखौनो आं गुरु साजायनानै बिथांनो आं गुरु दक्षिणा होनो सानो नाथाय गुरुआ बिनाय दक्षिणाखौ नों आंनो होनो हागोन आं हागोन आदै बाह अनजालु नों गावखौनो दानबीर कर्ण बायदि सानदों नङासै खोनासं बिदिब्ला नों नोंनि गोरबोनि अनजालिखौ आंनो बिहामजो महरै गथायना होनो हागोन मा नों नोंनि अनजालि प्रफेसारखौ आंनो बिहामजो महरै गथायनो हागोन अनजालु आदै नोंथाङा आंनि जिउखौनो बिदों थेवबो आं नोंथांनो बाथ्रा होदों आदै प्रफेसार अनजालिखौ नोंथांनि फिसाज्ला सोगोमसारनो गथायनानै होगोन अनजालु जागोन फिसा आंनो नोंनि जिउनि गोनांथि जायाखै थेवबो नों आंनि आन्जादाव देरहादों फिसा दागाब अनजालि दागाब आं फैबाय अनजालु आं फैबाय मा नों आंखौ दानबनि आखायाव गथायनो नागिरदों खोनासं अनजालु नों आंखौ दानबनि आखायाव गथायनानै गावखौनो गाव दानबीर कर्णनि समान होननानै साननानै लानो नाङा गुबुननि आंखालथिखौ सुफुंग्रा नों सासे दानबीर कर्ण नाथाय नोङो नोंनि बिनानाव आरो आंनि आंखालथिखौ सुफुंनो हायै नों सासे अनागारि कर्ण अनजालि अनजालि सारिनि सिगांथाराव थानाय प्रसादा नोंनो गिबि मोनगिरिमोन अनजालि नाथाय गोजौनि बिथोन प्रसादनि सारिया जोबथा सारिनिफ्राय जागायबाय आरो प्रसादा सारिनि गेजेर ससेयावनो जोब्बाय अनजालि नोंनि फारसे बाहागो फैयाखिसै अनजालि नों दा गाब अनजालि दा गाब रथ' अनजालि नों बबेयाव थांदो अनजालि दानबीर कर्णआ दान होनो आरो दान मोनगिरिया दान मोननो कर्णआ दिनै जेबो मुवायानो गैलिया
बेनिखायनो आं थांनो ओंखारबाय। अनजालि नों आंनि गोरबोनि अनजालिल' नङा, नों आंनि गोरबोनि दौलत। आरो आं बे दौलतखौ आंखालथियाव गोग्लैनाय मानसिनोसो दान होयो। आं अनजालि, आं आंखालथियाव गोग्लैनाय मानसिनो दान होयो। बास आदा बास। दिनै नोंनि खोलोमनि गोहोआ